खुलुमबाय। सिगांसिनथाराव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ बे समाव आरो हामबाय आरो हामबाय होनो। दिनै जोंहा 2022 जे गोदान बोसोर, हेपि निउ इयार। बेजोंनो आं फंनैसो लादों। थांनाय 2021नि जानुवारिनिफ्राय लानानै दिनैसिम अननायजों जेरैबायदि जोंखौ खांबोबाय, नेबोबाय आरो खांबोबाय, बेनिखायनो जोङो बिफा इसोरखौ हामबाय होनो। दिनै जोङो बे फंनैसो बिबुंखौ बे इउटुबनि थ्रुयै जोंहा माने मिन्थिनो गोनां बिसय दङ। जोंहा बर' बादा मण्डलिनि उन्दैथार मण्डलिनि जानानै आङो बेखौनो बुंनो हास्थायदों। गोबांथार दिनफोराव जेरैबायदि इसोरा जोंखौ मोजांथारै दैदेनबोबाय, थिग बेबायदिनो गेजेरावबो जोंखौ मोजांथारै दैदेनलाङो आरो सिगांहाय अनबोदों, खांबोदों आरो बयजोंबो जे माबायदि थालायनानै रायलायनांगौ आरो माबायदि गियान होलायनांगौ बा गावजों गाव माबायदि सोलोंलायनांगौ, बेफोरखौ जोंनो होबोदों। थिग बेबायदिनो नैबे 2022आवबो जोंखौ मोजांथारै दैदेनबोयो। बेनिखायनो जोङो बिफा इसोरखौ आरोबाव आंनि गोसो सिंनिफ्राय हामबाय होनो। दिनै जोंहा दाखालि जे जेनाखि जोंहा 2021निफ्राय लानानै डिसेम्बरसिम जोंखौ मोजांथारै दैदेनबोबाय। जोंहा जेरै रंजानाय फोरबोखौबो जों मोजांथारै इसोरनि अननायजों नाजाबोनो मोनबाय एबा फालिबोनो हाबाय। बेनिखायनो जोङो बिफा इसोरखौ हामबाय होनो आरो बे गामिनि जेसेबां फंबाय बिनानाव, बिदा फंबाय आरो गासैबो बायदिसिना बायदि बायदि सोमोन्दो जानायफोरखौ लानानै जोङो दिनै बे 2021आव जेरैबायदि जोङो माबाफोर जोंनि गोसो सिंनिफ्राय बा माबा मोनसे बाथ्राफोरखौ लानानै जोङो थगायदों बा माबा मोनसे रायखुमालायदों, बोराबलायनाय, नारा नाथा बबेबा खेथ्रआव जों बेफोरबायदि जाबोबाय। बेनिखायनो बे गोजाम बोसोर गोदान बोसोरखौ नाजावनायनि सिगां जों बे गोजाम बोसोराव जोङो बिदाय हरफानो थाखाय जोङो दिनै आखायाव लादों। आंनि बुंनांगौआ बेनोदि जेरैबायदि जोंनि इउटुबखौ जेन' नोंथांमोनहा बयबो नायनानै मोजां मोनोबा अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामलायना हो, जेन' इसोरनि रावाव सानसे बेबो मोजांथारै देरलांनो हायो एबा आवग्रिलांनो हायो। बेखौनो आङो बिबुंथि लाबाय। गोजोन्थों।